गेमस्रि दैमारि आरो लावदुम बिसोरनि आरोबाव मोनसे बिबादखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। बे बिबादा मा बेनि सोमोन्दै नोंथांमोना बुंनो लादों। नोंथांमोना थारैनो बे बिबादखौ नुगासिनो थादों। बे बिबादा जाबाय आर'नाइजों लोब्बा। बे बाराव पदुम फुल गोनां आर'नाइ, बे बाराव फामे बिबार गोनां आर'नाइ, बिउटिफुल मोनसे आर'नाइ। बे आर'नाइखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोदोनायाव सोर होखो? लावदुम। बेबायदि पिक्चाराव नुदों। होनायथ' फुटेज आं नुवाखै, नाथाय गेमस्रि दैमारिनि जि भिडिअ फुटेज, गेमस्रि दैमारिनि जि भिडिअ, बिथाङा जि फोरमायनाय, बै भिडिअनिफ्राय जों बेखौनो मिथिनो मोन्दों थारैनो सासे गेदेमा सुबुंनो बै आर'नाइखौ होनो थांगासिनो दङ, जेराव पदुम फुल फामे बिबारनि सावगारि आखिनाय दङ बा एरनाय दङ आरो जोंनि GI टेग मोननाय मोनसे बर'नि हारिमुजों लोब्बा थानाय आर'नाइ। बेवहाय BJPनि जुदि सिम्बला फैनो हायोबा फिउचाराव कंग्रेसनि आखाया फैगोन, नांगोलबो फैनो हागो, ट्रेक्टरबो फैनो हागो, बा फिउचाराव गुबुन गुबुन टाइपनि सावगारि फैनो हागो। नो डाउट जुदि बै पिक्चारनि सोलाय जुदि बर'नि खाम सिफुं जथा बा बर'नि कालचारजों रिलेटेड मुवाखौ जुदि बैहाय एरनाय थायोमोनबा अब्ला बेसेबां बाखनाय जाथावसिन जागौमोन बेखौथ' आं बुंनो हाला। नाथाय बिहाय मा BJPनि जि सिम्बल बिबार बेखौ होनानै बिथाङा लावदुम बिथाङा मा फोरमायनो नागिरदों बेखौथ' समजों लोगोसे मिथिगोन। आरो बे बाथ्रायाबो सैथो, लावदुमनि जि मोनहासनाय, बिनि मोनहासनाय जि लामा, बे लामाया जोबोर गोलाव होननानै बुंगोन। थोंजोङै थांनानै जुदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि बे आर'नाइखौ होनो हादोंबा थारैनो बिनि जि आखाइ बेयो बहुत गोलाव होननानै आं बुंनांगोन। थारैनो दिनैसिम बिथांखौ जोङो थिकादार होनना मिथियो, नाथाय मा मावैखौथ' आं एक्जेक्ट मिथिया। नाथाय बिथांनि जि मोनहासनाय बे थारैनो जोबोर गोजौआलागै, बे बाथ्रायाबो सैथो। आरो बिथाङा BJPआव जइन जाबाय, बे बाथ्राया सैथो होननानै जों बुंनो हायो। सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरो जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा, ब्रेन्ड निउ इन्दिनि, ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां। आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजां नै डिजाइन। आंसो लानो लुगैलायबाय। नङाबो जानो हागौ, जइन जायाखैबो जानो हागौ, कुचबि। नाथाय बे जि बिबाद आर'नाइयाव मा होनो पिक्चार, फामे बिबारनि जि सावगारि, जायखौ BJPनि सिम्बल होननानै बुंनाय जायो। बबेखानि बे बाथ्रायाबो नंगौ, बबेबा आर'नाइयाव माबा मोनसे सावगारिखौ एरनानै होनाया एसेबां गिदिर बाथ्रा नङा। बबेखानि बे जि सिम्बल होदों, बे सिम्बला मा BJPजों रिलेटेड। आरो थारैनो बे आर'नाइखौ BJPनि मानसिनो होदों। बेनिखायनो बे आर'नाइखौ जोङो जुदि लजिकखौ नायोबा बे जाबाय BJPनि सिम्बल 100%। बेनिखायनो जोंनि जि आर'नाइ बेवहाय BJPनि सिम्बलखौ दाजाबदेरना होनाया थारैनो जोंनि जि कालचारेल मुवा बा जोंनि जि हारिमुजों लोब्बा थानाय, जोंनि बर' जातिजों लोब्बा थानाय मोनसे मुवाखौ राजखान्थिजों एसे सरजाबनाय बायदि जादों। That means माब्लाबाथ' नोंथांमोना बेबायदि बबेबा जेरै गामसाखौनो बुं, बबेबा लांगाखौनो बुं, बा बेबायदि बबेबा जिखुनु नोंथांमोना बुं, जोंनि बबेबा जातिनि कालचारजों रिलेटेड थानाय मुवा, बैहाय बेबायदि पलिटिकेल पार्टिनि बबेबा नेरसोनखौ, सिम्बलखौ बैहाय सरजाबनाया बेबायदि नुफेराखै जों। नाथाय लावदुम आरो गेमस्रि बिथांमोना सानैबो सबसे आसरित अद्भुत खामानिखौ मावनानै दिन्थिनो हाबाय। आरो बेखौनो बुङो निउ टाइप अफ पलिटिक्स। मा खालामबा जोङो पपुलार जानो हागोन, मा खालामबा जोङो बिबाद जानो हागोन। खारन पलिटिक्सआव बिबादा सबसे इम्पर्टेन्टसिन मुवा, बाखि सब सेकेन्डारि। बेनिखायनो बिथांमोना ओरैबायदि मोनसे धामाका खालामना होबाय। जुदि बिथांमोना बै सावगारिनि सोलाय बै आर'नाइयाव जुदि गासैबो बर'नि कालचारजों रिलेटेड मुवाफोरखौ जुदि एरखांना होनायमोनबा बांसिन पपुलार जागौमोन। बेखौ बिथांमोना खिन्थु साननो रोङाखैसै आरो। नाथाय बिथांमोना सानबाय मा BJPनि सिम्बलखौ जुदि बेहाय होनानै होयोबा मोनसे नाम जागोन। नाथाय बिनि सोलाय रिएक्सना मा जाखो? दा बिबाद। आरो गोबां बर' मानसिफोरा बुंगासिनो थादों, बे जाबाय जोंनि बर' हारिमुजों लोब्बा थानाय आर'नाइखौ GI टेग मोननाय बे मुवाखौ अपमान खालामनाय जादों आरो जोंनि हारिनि कालचारजों पलिटिकेलाइज खालामनो नागिरनाय जादों बायदिसिना बुंदों आरो। नाथाय आङो बुंनो हाया बिथांमोननि बुंनाया बेसेबां कारेक्ट, जे बबेबा मोनसे ड्रेसाव बा
जोंनि हारिमुजों लोब्बा थानाय मोनसे मुवायाव बिजेपिनि सिम्बलखौ होबानो जे जोंहा माबा मोनसे खहा जागोन बेखौबो आं बुंनो हाया माने एसेबां आंनियाव साननो हानाय दासिम आंनियाव माने आइडियानो फैयाखै क्रिएटिभिटियानो फैयाखै नाथाय आं सासे बर' मानसि हिसाबै बेखौ बुंगोन जे जोंनि कालसारजों थोंजोङै रिलेटेड थानाय मुवा जायखौ जों मानसिनि गोदोनायाव होयो बा सोरखौबा गेदेमा सुबुंखौ बरायनायाव होयो बे अरायबो सोलिबाय थानाय मोनसे मुवा जोंनि बै मुवायाव जुदि बबेबा पलिटिकेल पार्टिनि जुदि सिम्बलखौ होयोबा इसेबाबोथ' जोंनि बिखायाव गुलि गावनाय बायदि जायो बर' जातिनि नोंथाङा सम सम नुबाय थागोन नरेन्द्र मदि बिथाङाबो आर'नाइखौ लायो दुनिया जेराव थाङा मानो बबेबा मिटिं दावथिं थांबाबो बबेबा मिडियानि सिगाङाव फैबा बिथाङा सम सम आर'नाइखौ लायो नाथाय बिथांनि बै आर'नाइयावबो बिजेपिनि सिम्बल गैया नाथाय रावबो बेबायदि खालामाखै जोंनि बर' हारिनिल' नङा गुबुन गुबुन हारिनिबो जेसेबां सिम्बलिक बेबायदि सिनायथि होग्रा जोंनि जिआइटेक बा बेबायदि कालसारेल ड्रेसफोर दङ बैहाय बेबायदि दिनैसिम रावबो मावफेराखै बबेखानि जों बिहुआनोबो दिनैसिम बेबायदि नुफेराखै बेनिखायनो बेयो बिबाद जाखागोन जानो गोनांखामोन आरो बेबायदि खालामनाङा होनना बुंगोन आङो पलिटिकेल पार्सनफोरखौ जे पलिटिकेल पार्सनफोरा पलिटिकेलनि सिमावल' थानांगोन होननानै आं बुंगोन राजखान्थिनि सिमावल' थानांगोन बेहाय बबेबा कालसाराव एन्ट्रि खालामनायखौ खालामनाङा होननानै बुंगोन माने बेहाय फामे बिबारनि सिम्बलखौ होबानो जे मायबा जागोन बे जेबो नङा होबानो जे मायबा बहुत टिस मार्का माबा मोनसे माने गावनि स्टेटासखौ बहुत हाइ खालामनो हागोन बेबायदि जेबो नङा आसलथे नाथाय बेयो बोरैबा नायबा थारमाने गोनांथि गैयामोन आरो बेबायदि मानो खालामखो बिथांमोनासो मिथिसिगोन बे जाबाय आंनि रिएक्सन नोंथांनि रिएक्सना मा बहुत मानसिनि बहुत रिएक्सन नुदों नाथाय बे बाथ्रायाबो सैथो बबेबा मोनसे जोंनि ड्रेसाव बेबायदि सोरबा पलिटिकेल पार्टिनि सिम्बलखौ होबानो माबा मोनसे जोबोर गिदिर खहा जागोन बेबो नङा नाथाय बेबायदि खालामनायाबो माब्लाबाबो मोजां जानो हाया होननाबो आं बुंगोन मानोना पलिटिक्सआव बैबादि मुवाफोरखौ जाय आर'नाइया जोंनि बर' हारिनि सिनायथि बुहुमाव दिनै बर' हारिखौ सोरखौबा बर' मानसि होनना सिनायबा बिनि गोदोनाव फार्स्ट माखौ नुगोन आर'नाइ बाखि ड्रेसाव सिनाया जोंखौ आर'नाइनि थ्रुयै जोंखौ सिनायनो हायो स' आर'नाइ होनबा गासै इण्डियाआवनो मिथिगौ जे बेयो बर' जातिनि ड्रेस गासै बुहुमावनो मिथिगौ बेयो बर' हारिनि माबा मोनसे सल बा गोदोनाव लानाय मुवा बेबायदि होननानै मिथिगौ नाथाय बैखौनो जुदि नोंथाङा जुदि पलिटिकेल एंगेलजों लानानै थाङोबा बेहाय जुदि बबेबा पलिटिकेल पार्टिनि सिम्बलखौ जुदि सरजाबनानै होयोबा बे माबोरै एक्सेप्टेबल जानो हागोन बेनिखायनो आंबो बुंगोन बेबायदि खालामनाया गोरोन्थि नोंथाङा बहुत जुक्ति दिहुननो हागोन मा जायैखाय दिहुननो हागोन नाथाय नोंथाङा माब्लाबो जारिमिनाव बेबायदि मोननाय नङा बबेबा पलिटिकेल पार्टिनि बै सिम्बलफोरखौ बेबायदि सरजाबनाय नोंथाङा माब्लाबो नुनाय नङा आरो बे गैफेरा जारिमिनावनो गैया बेयो जोंनि थाखाय बहुत दुखु गोनां होननानै आं बुंगोन सोरबा सासे मानसिया जुदि राजनितियाव थांनो नागिरो ना राजनितियाव मा खालामबा गावनि पपुलारिटिखौ बारायनो हागोन बेनो जाबाय टेक्टिक्सफोरा गावनि पपुलारिटिखौ बारायनो थाखाय जिखुनु खामानिखौनो मावनो हागौ पलिटिकेल पार्सनफोरा बेखौ बांद्राय जोङो टेनसन लानो गोनां नङा होननानैबो आं बुंगोन नाथाय फिउचाराव बेबायदि खालामनाया मोजां जानाय नङा बेखौ बिथांमोनाबो बुजिनाया मोजां आरो बेबायदि खुनु आर'नाइल' नङा बिनि बादैबो जेसेबां जि दङ बैहायबो बेबायदि पलिटिकेलाइज खालामनो नाजानाङा बेखौनो जों बुंगोन आं बुंगोन नोंथाङा बुंगोन निश्चय थारैनो सबबो बुंगोन दिनैनि थासारियाव जुदि बेबादि दिनै बिजेपिनि सिम्बलखौ होबाय गाबोन सोरबा कंग्रेसनि होगोन गाबोन सोरबा गुबुन पार्टिनि होगोन लासै लासै एआइडि बाबो गावसोरनि सिम्बलखौ होगोन स' बेबायदिनो गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिफोरा जुदि बेबायदि सिम्बलफोरखौ होलांबाय थायोबा थारैनो जोंनि आर'नाइया मोनसे समाव मा जाहैगोन मोनसे जास्ट पुतला बायदि जाना थागोन जास्ट मोनसे जिनि टुक्रा जाना थाहैगोन आरो जेबो ओंथि थानाय नङा बेनिखायनो फिउचारखौ साननानै नायबा बे मोनसे जागायजेननायावनो बेखौ जुदि जों स्टप खालामनो हायाबा फिउचाराव थांनानै बेनि जि नेक्स्ट कनसिकुवेन्सफोरा जोबोर गाज्रि जानो हागौ होननानै आं सानो बिनिखायनो बेखौ लाइ होनाङा होननानै आं बुंगोन स' जानो हागौ गेमस्रि दैमारि आरो लावदुम बिथांमोना बहुत लेभेलालागि सानो बिथांमोना जे पपुलारिटि जानो बबेखानि बिथांमोना पपुलारबो जाबाय बेबायदि खालामनानै बिथांमोना बयजोंबो बुंजाबाय रायजाबाय पलिटिक्सआवथ' बेबायदि बुंजानाय मिथिजानायासो पपुलारिटि नेरसोन नालाय होमबा ससियेल मिडियायाव नोंथाङा पपुलार जानोबा ओरैबायदि खामानि माव जाय खामानिखौ रावबो सानफेराखै बेखौनो बिथांमोना मावदों आरो पपुलार जादों बयजोंबो मिथिजाबाय आरो बिबाद जादों पलिटिक्सआवथ' बिबादा सिम्पल बाथ्रा स' बिथांमोना मा पपुलार जानो थाखाय बेखौ खालामनाय बायदि नांबाय आरो पिक्साराव नुनाय बादिब्ला बिथांमोननि पिक्साराव नुनाय बादिब्ला फेसबुक नाम बहाबा नुनाय बादिब्ला बेखौ बिथांमोना हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो होदों निश्चय आरो गुबुन गुबुन सोरनोबा होबावदों जानांगौ आरो गांसेल'थ' जानाय नङा थारैनो माखासे जागोन बेबायदिया बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आंनि रिएक्सनखौ खोनानो नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोना मा सानो बुंबानो जाबाय आंनिया बेनो
जोंनि कुनु कालचारखौ जोंनिल' नङा गुबुन जातिनिबो कुनु कालचारजों रिलेटेड हारिजों रिलेटेड बैबादि सिम्बलिक मुवाफोरनि सायाव पलिटिकेलनि जेबो दागखौ लगायनाङा होननानै आं बुंगोन नोंथांमोननि कमेन्ट्सखौ लिर